हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनालि TDC रिजाल्ट ओंखारबाय बेनो जाबाय UG कर्सनि जाय नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एग्जाम होदोंमोन थ' नोंथांमोना रिजाल्ट चेक खालामनो हासिगोन। दा बेनिखायनो जों थांनांगोन अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो एग्जामनि आपडेट मोनबाय थागोन बेनिफ्राय जबनि नोंथांमोना आपडेट मोनगोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा बिदिब्ला लोगोफोर जों थांसै सोरनि रिजाल्ट फैखो आरो मा बेट्सनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनानै नोंथांमोना नुनो मोन्दों 16 सेप्तेम्बरनि आपडेट। दा बे रिजाल्ट ओंखारदों 5th सेमनि 2017 आरो 18 बेट्सनि जागोन। थ' नोंथांमोना जायफ्रा अनलाइन एबा अफलाइन एग्जाम होदोंमोन जायखिजाया एग्जाम होदोंमोनब्ला थ' नोंथांमोननि रिजाल्टआ आउट जाबाय बेनो जाबाय 18 आरो 17 बेट्सनि 5th सेमिस्टार। दा जों बेयाव डाउनलड खालामबाय नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै। दा बेयाव नै बेबायदि ओंखारबाय लोगोफोर जायफ्रा एग्जाम होदोंमोन बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 5th सेमाव। दा बे बेट्सआ 2018 थ' बे एग्जामा जादोंमोन 2020 थ' बिदि होनाय दङ नाथाय 21आव जादों जानांगौ। दा बेनिफ्राय नायदोनि लोगोफोर बेयाव गासिबो रिजाल्ट ओंखारबाय बेसेबां पइन्ट मोनदों थ' नोंथांमोना बेयाव चेक खालामदो गाव गावनिखौ। दा नोंथांमोननि नेमाव दङ थ' चेक खालामनानै नायदो। बेनिफ्राय कलेजआनो जुमदार कलेज थ' बेबायदि दङ थ' नोंथांमोना चेक खालाम गोबां कलेज दङ थ' नोंथांमोना नाय चेक खालामदो। दा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेट्सआ जाबाय 2017 आरो 18 बेट्सनि। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा बेनिफ्राय मोनसे खोथा आपडेट होदों लोगोफोर बेयाव माने नोंथांमोना रिचेकिं मोननाय नङा दे बेयाव नोंथांमोना मोननाय नङा आरो जायफ्रा बेक थाबाय बायदोंब्ला थ' रिचेकिं जानाय नङा लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट रिजाल्टखौ नायनांगोन थ' नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जे बेक थादोंबा थादों थायाखैबा थायाखै। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामगोन।